Hindi labu sini bukan ke? Oh my god, şimdi Việc số mượn thấy đánh chiếu nào mà thôi. Hello लोगोफोर, आंनि बे गोजोनथि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोंहा नै दिनै आइजों आंजोंल' दङ न'आव। ओमफ्राय जों आइजों आंजों मा खालामगोन नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांब्लानो नुखागोन। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो। बिदिब्ला आं दा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। नै आइया बाजाराव थांदोंमोन, ओमफ्राय दाखिनि लाबोदों। लोगो थाब मोनसिगोन एबार ओंख्रिया। एसे फिसा माबादोंमोन, ओमफ्राय मोननैयावबो जानायनि लांनोसै होननानै जेबो जाया होननानै लाबोदों। बेसेबां लाखो बे? बेसेबां लाखो? 200-250 220 थाखा। ओमफ्राय जेखाइबो लाबोदों, नै जेखाइ फिसा। दिरुङा गैया, दिरुं खानासो लाखानांगौ ना। बिसिनाव नाया बिदि फैला आखाइ दंस्लाबाय हायखागोनथ'। बेसेबां लाखो बे? 100मोन, ओमफ्राय दाइनजियाव होना लाबोदों। खिथुआ एसे बोरैबा जादों बेयो। गर'आ गेदेरद्राय फिसाद्राय एसे थांद्रायदों खानाया। गथ' फिसा मोनबा लानोसो थिग जासिगोन। फिसा ओंखारनानै ना गुरनो मालायाबो इयो होनगासिनो खागोनहाय फाथरले। नै दा माबा थालिर, आपेल ओमफ्रायो कमला जानोसै आरोना जोङो। आइया बाजाराव थांदोंमोन, ओमफ्राय फैबाय। दा बेखौनो जासिगोन दसे, ओमफ्राय बिनि उनाव ओंखाम ओंख्रि संसै आरो जोङो लोगो। दा ओंखाम ओंख्रि संसै। नै थालिर मैखुन हाखादों फुङावनो आइया, ओमफ्राय नैबाव ओंखाम संबाय। नैबावहाय टमेट'जों मैखुनजों भाजा एवनाय। ओमफ्राय बेनिफ्राय आइया बायहेरायाव दालि संसै। आइया दालि संनो नागिरदों, नै अर जरायखाबाय ओरैजाय। आंहा ओमफ्राय न' सिङाव ओंखाम संबाय, भाजा एवनोसै। होमबानो जालायबाय आरो जोंना लोगोफोर। दिनै बिस्थिबार ना, मिरामिससो दिनै मिरामिस। जों दायो नै जुमब्रा जानो नागिरलायबाय लोगोफोर। जुमब्रा जानोसैलाय, ओंखामबो संगोन ओरै जुमब्राबो जागोन जोङो सानैजों।
जाबाय नै सिम्पोल जागोन आरोना जों बानलु होआ लोगोफोर बानलु जानो हायाना उदै आलौवो दोननानै जाजायानो बियो सुनैसो लाबोनानै थेमा सुलायना गालांदोंमोन थांला ओरैनो जेखाइ लामनो मोनबाय बेखौबो लामनो मोनबाय बेखौ गाननानै जानांगौमोन दा नों थायरड गोनाङा गोलोमदै मोनसे जायोना बेखौ थायरड होनो जुमब्रा जाखांनायजों दालि ओंख्रि मोनखांनायजों नै आइनाबो दालिया मोनजोब्बाय लोगोफोर दा मोनबाय दोनथ'नोसै दोननानै दा बाबा फैबा आरो हासबेन्ड फैबा ज' जानोसै आरोना लोगोफोरनै बिसोरो स्कुलावसो थाङो नालाय ओमफ्राय बिसोरखौ नेनांगौ जायोना जानोसै आरो दा जमानो फैबा ओमफ्राय नै आंना पार्सेल सफैदों लोगोफोर आं दा नायनो नागिरदों माबायदि सफैखो मिथिला आरोना लोगोफोर दायो बेलासिबाय नै लोगोफोर आइया मैगं गायदों नैबाव जावग्लिनानै सेन्देलाबो सोरनिखौ गानखो खदाला जालायबाय दा ओंखायनोथ' खदाला एफा फिसा बुरजा मोनजोबथारबा हामगौहाय बेलाय माथो गोजा जा सबाय बिमा नामा आइयानो सिनाया माथो नाम बायना लाबोआ नों लेस्रा होननानै बिदोंमोन मा हरदो लेस्राबो ओमफ्राय सबाय बिमाबो हरबाय बिननो गोजा स' लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन
आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नै आं फुजाबो होखांबाय दा लोगोफोर। आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय, गुड नाइट।